जों जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बायजोआव गं 22 जिल्लायाव दङ। बे जिल्लाफोरखौ दावबायनायनि जों मोनसे हाबाफारि लादों। दावबायै जों गोबां जिल्ला दावबायना फैबाय आरो मोनफ्रोमबो जिल्लानि जिबिलाक समस्याफोर दं। बे समस्याफोरखौ जों बुजिनो नाजादों आरो बे समस्याफोरखौ दैखांना बेफोरखौ सुस्रांनो थाखाय जों सरकारनि खाथियाव दाबि दैखांनो नागिरदों। आरो बेजों लोगोसे जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै दा आसामाव मोनसे बिथा दं आरो मोनफ्रोमबो जिल्लाफ्रावबो जोंहा मोनसे गोख्रों बिथा दं। आरो बे मावथिफोरखौ लोगो हमनानै जाहाथे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावनो गोनां जिबिलाक हाबाफारिफोर दं बेफोरखौ मावनो थाखाय जोंनि मावथिफोरनि गेजेराव जों सांग्रांथिखौ लाबोदों। आरो बेजों लोगोसे जों बुंनांगोन दिनैनि थारिखआव जों गोबां जिल्लायाव जों मोजां रेसपन्स मोन्दों। दिनै फैयै जों दिनै बे गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलाव जों फैदों। बेयाव जोंना मोनसे दिनैनि बे मावथि जथुम जादों। बे मावथि जथुमनि गेजेरजों जों रायजोफोरखौ बेखौनो फोरमायदों जे जोंनि जिबिलाक हाबाफारि दं बयबो सांग्रांथि जानानै जाहाथे जोंनि आफादखौ जाहाथे जिहेतु मोनसे बिथा गोख्रों बिथा दं गलाघाट जिल्लायाव बे बिथाखौ जाहाथे हमथाना लाखियो आरो रायजोनि जौगाथायनि थाखाय खामानि मावो। आरो जिहेतु मोनफ्रोमबो आफादानो मोनसे माबा थानांगौ जातीय हत्या जातीय चेतना होननाय मोनसे बुङो असमियाव बे थाफानांगौ। बेखौ लोब्बा लाखिनानै गेजेर जोंनि गेजेराव सांग्रांथि मेल लानो थाखाय सोलोंथाइ बा गुबुन बिथिङाव सांग्रांथि मेल लानो थाखाय जों खावलायदों। आरो जों दिनैनि थारिखआव बेखौ बुंनांगोन जिहेतु दिनै आसाम सरकारा 8,000 एलपि स्कुलाव 4,285 आरो एमइ स्कुलनि 3,715 जन गासै 8,000 जिथु टिचार एबलिश खालामनो नागिरदों बे रावखौ जों गोख्रों रावजों बे हाबाफारिखौ जों गोख्रों रावजों आरो जों सरकारखौ डिमान्ड खालामगोन बेखौ केन्सेल खालामफिननांगौ। मानो होनना बुङोबा जोंनि जिबिलाक भार्नाकुलार मिडियाम बर' मिडियाम हक असमिया मिडियाम हक बे गोबां खथि जागोन जोंनि बिमा रावनि फरायसालिफ्रा बिनि दारै आरो मेक्सिमाम फोरोंगिरिफ्रा जोंना बे माबानि सिस्टेम माने जोंनि मातृभाषानि जेब्ला स्कुल दं बिमा रावनि स्कुल दं बिमानि रावनि स्कुलफोर दं बेनि सिस्टेम माने गावखौ जों गोख्रों रावजों सोंखारि खावलायगोन। दा सरकारा माने जोंनि गेजेराव माखासे इनाय खालामा नङा खालामदों जों बेखौथ' बुंदों। दिनै जोंनि जिबिलाक हा हुनि समस्या दं बेखौ 2006 मायथाइनि जिथु हाग्रा बिफाननि आयेन मथे गासैखौबो बेखौ जोंनि मानसिफ्रा हा हुखौ मोनजोबनांगौ। 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि सिगाङाव जिबिलाक जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा रिजार्भ ओनसोलाव दं जिखुनु रिजार्भआव नोङो नेसनेल सेन्सुरियानो जा वाइल्ड लाइफआवनो जा जिखुनु फरेस्ट रिजार्भआवनो जा बेयाव थानाय जिबिलाक ट्राइबेल माहारिनि मानसिफ्रा बे हा हुखौ मोननांगौ। बे मोननांगौखौबो दिनैसिम जोंनो बे भुमि सत्त अधिकार हानि मोन्थायखौ जोंनो होआखै। खिन्थु बे आयेनखौ भारत सरकारनि गुबुन रायजोआव बाहायबाय खिन्थु दिनैसिम बेयाव बाहायाखै। बाहायनायनि सोलाय जोंखौ मा खालामदों गुवाहाटि बादियाव ट्राइबेल मानसिफोरखौ मोननै जायगायाव इभेकसन खालामदों। दिनै गवालपारा जिल्ला बङाइगाव जिल्ला बा लखिमपुर जिल्ला गुबुन ट्राइबेल ओनसोलफ्राव ट्राइबेल गामिफ्राव बिसोरो रिजार्भआव थानाय जेब्ला ट्राइबेल मानसि दं बेफोरखौ होखारनायनि जिथु राहा लादों जों बेखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। आरो जों बुंदों 2006 मायथाइनि जिथु फरेस्ट राइट एक्ट बेखौ सम्पुर्ण भाबै बाहायागौमानि कारज'करि इमप्लिमेन्टेसन खालामागौमानि जाहाथे खुनु ट्राइबेल मानसिखौ एभेकसन खालामा बेनि थाखाय जों सरकारखौ गोख्रों रावजों बुंदों। आरो बेखौ जुदि मावमारोबा एभेकसन खालामनायखौ मावमारोबा बेनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा गोख्रों मोनसे बिग्रायनाय हाबाफारि लागोन। आरो जों नुदों सोलोंथाइ बिफानाव जिहेतु जोंनि मिडियामफ्रा खोब अबस्थाया गाज्रि। दा आसाम सरकारा 6.3 क्ल'ज जिथु सुक्तियाव फैनाय जोंनि बिटिआर सुक्तियाव थामथि बर' गोजोन गोरोबथायाव फैफानाय 6.3 क्ल'ज बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ जों दाबि खालामबाय थादों। बेखौ दाबि खालामनायाव दिनै आसाम सरकारा मोनसे पलिसि लादों स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामा होननानै। स्कुलफोरखौ जुदि प्रभिन्सियेलाइज खालामा 6.3 क्ल'जआ बोरै आवगायगोन। जों बेखौनो दाख्लै भारत सरकार आरो आसाम सरकारजों जिथु जोंनि रिभिउ मिटिं जादोंमोन जों बेयाव गोख्रों रावजों बुंदों आरो बेखौ स्कुलखौ जोंना लानांगौ होनना खावलायदों। आरो जों बे बाथ्रा मोनसेखौ नोजोर होबाय थादों आरो खावलायबोबाय थादों जे मोनफ्रोमबो बर' मिडियामनि जेब्ला स्कुलफोर दङ फरायसालिफोर दङ बेफोराव थारमाने बर' गोरों फोरोंगिरिफोरखौ जों थिसननो खावलायदों। जेरै जों नुदों दिनै जों गुनगत शिक्षानि थाखाय बा गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां हाबा मावबाय थादों। मावबोनायावबो जाफुङाखै। जाफुङैनि खारना बेनो सरकारनि माखासे भुल नीतिनि थाखाय जों बेखौ जाफुंहोनो हायाखै। जाफुङैनि खारना बेनो जोंनि बर' मिडियाम स्कुलफोराव बर' राव रोङै गोबां फोरोंगिरि थिसनदों थारमाने बिसोर रावखौबो रोङा आरो सोलोंबो नागिरा बिथांमोनहा बेयावनो जोंनि सोलोंथाइया गोग्लैसोदों। दा बिदिन्थि हिसाबै जोंनि धेमाजि जिल्लानि एसबि गोजौ फरायसालियाव 13 माबा दं फोरोंगिरि दं बिनि मादाव 7 जनानो बर' राव रोङि गुबुन माहारि
गतिके सोलोंथाइखौ बिथांमोना बर' रावनि सोलोंथाइखौ बिथांमोना बोरै होगोन आरो बेफोर जिल्लायावबो दं गुबुन गुबुन जिल्लायावबो जों बेखौ खोनादों दा गोबां स्कुलफ्रावनो बर' मिडियामनि स्कुलफ्राव बर' राव रोङि फोरोंगिरि थिसननानै जोंनि जिथु गुन गोनां सोलोंथाइ जों मोननांगौमोन बेनिफ्राय सरकारा दिनै जों गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जि मिरुनिफ्रायबो जा आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बायदि बायदि बिबानगिरि बिथांमोनाबो दिनैनि बे गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जि वर्कार्स मिट बेयाव बाहागो लाफैनो थाखाय बिथांमोनखौ जों सिगाङावनो साबायखर बावबाय आरो बेयावनो जोंनि बेवहाय बाहागो लानो हादों जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिनो डिपुटि चिफ मानगोनां रुमिय पि नार्जारि बिथाङाबो जोंनाव बाहागो लानो हादों आरो जोंनि EM प्रदीप सर्गियारि बिथाङाबो जोंनि बे मेलाव बाहागो लाफैदों बेनि थाखायनो सिगाङावनो बिथांमोनजों रोजा रोजा साबायखर बावहोबाय गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै आरो दिनै जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जि आनसलिक दङ बे आनसलिकनि मावफुं सोद्रोमा बिथांमोना दिनै बाहागो लाफैनो हादों बिनि थाखायनो बिथांमोनखौबो आं साबायखर बावबाय दिनै जोबोद मेहेरगोनां बाथ्रा सावरायलायनाय जादों बे जोंनि गलाघाटनि सिङाव थानाय जि फरायनाय बेलायाव हक रांखावरि माने इक'नमिकेलि माबोरै डेभेलपमेन्ट जानांगौ जोंनि आबादारिफोरा माबोरै आबाद मावनांगौ बा जोंनि खुदिया जाखांफुनाय खुदिया माखासेया जोंनि बर' मिडियामाव फरायनाय खुदियाफोरा माबोरै फरायनायनि बेलायाव गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो थ' बे बर' मिडियाम माबोरै फोथांना लाखिनो हायो बेफोरनि गेजेरावबो जों दिनैनि बे मेलाव सावरायनाय जादों आरो जाहाथे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि नोजोरा जाहैदों जोंनि बर' हारिनि बर' रायजोफ्रा जेरावखि थाया मानो जोंनि गलाघाटआव थानाय जि बर' माखासे रायजो राजा दं बिथांमोना जाहाथे मोजां पलिटिकेल राइट्स एन्ड इक'नमिकेलि डेभेलपमेन्ट जानाय गुन गोनां सोलोंथाइ मोननाय बेफोर जाहाथे जों मोनजोबनो हायो बेफोरनि सोमोन्दैबो गुवारै सावरायनाय जादों थ' जों खावलायगोन जोंनि दा जोंहाबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोंहा सरकार दङ बे सरकारखौबो जों खावलायनो नागिरदों जाहाथे जोंनि गलाघाटआव जिखिनि सोलोंथाइनि बेलायाव जाहाथे जिखिनि सुबिदा होनांगौ काउन्सिला जाहाथे बेफोरखौ जाहाथे एजेन्डा लानानै जाहाथे खामानिखौ मावनानै होयो बेनि थाखाय खावलायदों आरो लोगोसे जोंनि जिथु बर' हारिनि आबाद मावनानै जाग्रा मानसि आबादारि थ' आबादनि खेथ्रआव बेलायावबो आबादारिनि जिखिनि नांगौखिनि माने रांखावरि नांगौ आरो बायदिसिना जिथुनिखि चिट्स बेफोरखौ नांगौ बे नांगौ बेलायाव जाहाथे जोंनि काउन्सिलनि जानानैबो जाहाथे बेफोरखौ मदद होयो जोंनि आबादारि बिथांमोनसिम बिनि थाखाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जोंनि गभर्नमेन्टखौबो जों खावलायनाय थाबाय आरो लोगोसे दिनैनि बे मेलाव बयबो फैनानै गाजा गोमजायै बाहागो लाफैनो थाखाय आं जोंनि गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै रोजा रोजा साबायखर बावहरबाय।